এটা আপনার কয়বার হলো? এবারে আইছি। ও এবারে ফার্স্ট না? এবারে ফার্স্ট। আচ্ছা ঘর তো ঘর? ঘর সাংসারি। ও একে গাবার না? একেলগে আইছি। আচ্ছা দে কি বাইদেউ? টংলা। ঠংলা কয়বার হয়েছে? এবারে ফার্স্ট। ও আজি ফার্স্ট না? আচ্ছা দे बिथांमोना थंलानि आरोना दिनै फार्स्ट लांफैनाय जादों। ओमफ्राय आबैया अबेनि जाखो? आङो दिखियाजुलिनि। दिखियाजुलि आচ্ছা ओमफ्राय दिनैजों खनबैसे जानाय? आङो खननैल'। खननै गाबोनबो थाङा आङो समबाराव थांसिगोन। गाबोन समबाराव थांसिगोन। आচ্ছা ओमफ्राय आबैनाव आं सोंगोन जाहैबाय आबैया बे मुलिखौ लांफैनायनि सिगां माबायदिमोन देहाफ्रा नोंना? आंना औ माबा सिं सानाय मोदोम सानायमोन एसे मोजां मोनदों। मोजां मोनबायना दायो? मोजां मोनदों। आচ্ছা दे ओमफ्राय आब'नालाय? आं माने खनसे लांखांबाय माने बेमारा बिराद मोजां जादों आरो खर' गिदिंनाय प्रेसार आरो आथिं आखाइ सानाय गासिबो मोजां मोनदों। बिनि थाखायनो आं दिनै आरो लांनो फैबावदों। ओमफ्राय खनबैसे जाखो? खननै जाबाय ओमफ्राय गाबोन आं बेखौ आजावबावनानै लांसिगोन। आচ্ছা ओमफ्राय मा गामि? जोंनिया हजाइ डिस्ट्रिक्ट। हजाइ डिस्ट्रिक्ट धेमाजि हरैजाय ना? आচ্ছা गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आब'मोना मा गामि? जोंनिया बेलस्रि। बेलस्रि हजोंहायनि ना? आচ্ছা ओमफ्राय दिनैजों खनबैसे जाखो? खेबथाम जाबाय। खेबथाम जाबाय ना? ओमफ्राय खेबथामावहाय बे मुलिखौ होनानै नोंनि देहायाव माबायदि मोनदों? माने ओमफ्राय दा चाइनिसखौ मोजाङानो मोनदों। आচ্ছা मोजां मोनबाय ना? गोजोननाय थाबाय दे। आচ্ছা ओमफ्राय आब'मोना मा गामिनि? जों सांसारिनिफ्राय फैदों। सांसारि ना? भाकाजानिफ्राय। आচ্ছা खनबैसे जाखो जानाय दिनै? खनसे दासो। दिनैसो फार्स्ट टाइम ना? आচ্ছা बायद' बेबायदिनो ओरै लोब लांनो फैगासिनो नै ओरैजाय नायनानै लादो बेबायदिनो नै ओमफ्राय आदा बबेनिफ्राय फैदों? राङापारा ना? आচ্ছা ओमफ्राय दिनै फार्स्ट ना मालाबा फैफेरबाय? दिनै फार्स्ट ना? आচ্ছা गोजोननाय थाबाय। बेबायदिनो ओरैजाय नै लांनो फैग्राफोर बहुद दङ आरोना। आदै बबेनिफ्राय फैदों? क'क्राझार सनितपुर। आচ্ছা ओमफ्राय दिनै फार्स्ट ना मालाबा लांफैबाय? दिनै फार्स्ट ना? गोबाङानो लांफैदों नै ओमफ्राय आब' दिनै फार्स्ट ना मालाबा लांफैफेरबाय? खेबथाम जाबाय। खेबथाम जाबाय ओमफ्राय मा गामि? बरमा टेङाबारि। बरमा टेङाबारि ना? आচ্ছা ओमफ्राय एसे मुलिखौ लां गोबां लोब गोबां जायगाफोरनिफ्राय बेवहाय दंफैयो ओमफ्राय ओरैजाय आङो मिथिनानै लागोन बिथांमोननो मुलि होथ'नाय जायाखै। बायद' खरफरा एसे पाठशाला खयबार हयसे आजि फार्स्ट माने बिथांमोना दिनैसो गोदान आरोना बिथांमोना मिथिथ'नाय नङा दा गासिनबो नै ओरैजाय ओमफ्राय फंबाय मा गामि? हरथायबारि कासुकुरि बाथार हरथायबारि। आচ্ছা ओमफ्राय दिनैजों खनबैसे? दिनै प्रथम फैदो। दिनै प्रथम ना? आচ্ছা दे बेबायदिनो गोबां जायगानिफ्राय फैनानै बे मुलिखौ लांफैनाय जादों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ अडिअ स्किप फुल नाय अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि दिनैनि बे आङो दिनैजों नैथि खेब जानाय जाबाय। ओमफ्राय आङो मिथिनानै लागोन फंबायमोना मा गामिनि? मा गामि? मुसलपुर ना? आচ্ছা दिनैसो फार्स्ट नामा? सेकेन्ड टाइम। सेकेन्ड टाइम ना? आচ্ছা बेबायदिनो ओरैजाय नै गोबाङानो दङ। बायद' खरफरा एसे आं गुवाहाटि सांसारिनिफ्राय फैदो भाकाजान। आচ্ছা गुवाहाटि सांसारि भाकाजान। बर'बो रोङो नामा? बर'आनो आङो। बर'आनोखा ना? आচ্ছা आङो माने बेलेग सानदों। मोनबोजाया। ओमफ्रायो दिनैजों खनबैसे जाखो आब'? दिनै प्रथम फैदो। दिनै प्रथम ना? आচ্ছা मा होनदों गुवाहाटि सांसारि? भाकाजान। आচ্ছা ओमफ्राय नानि मोना बबेनिफ्राय फैदों? एखेखा। एखे ना? आচ্ছা दे अबा बेबायदि ओमफ्राय ओरैजाय नै एखे गामि ना?
माने नैबे सासेल' बेलेगनि होननानै बुंजायो आरो ना बाक्सा उदालगुरि कक्लाबारि आस्सा आं दिनै खनथाम जाबाय दिनैजों खनथाम ओमफ्राय आं थाबायनो हायामोन अ आं दा मोजां मोनदों बिराद माने थाबायनो हायियाबो दा थाबायनो हानाय जाबाय आरो ना आस्सा जोबोद मोजां दे जों दिनैसो फैदो दे दिनैसो फैदो ना आंखौ फार्स्ट फैनायाव भलेन्टारफोरा आखायावसो हमलायना आस्सा दे माने बिराद गोबां बे गामि दरसेनि आरो ना सासेल' नैबे आब'आल' सासे दस्रा गामिनि आरो ना बेबायदि खरफुरा एसे खरफुरा एसे सांसारि एखे ना आस्सा दे बेबायदि गोबां जायगानिफ्राय फैदों आरो ना नै लांफैदों ओमफ्राय आदा बबेनिफ्राय फैदों आदा बरमा आस्सा ओमफ्राय दिनैजों खनबेसे जागोन आदा खेबनै ना आस्सा ओमफ्राय माबायदि मोनदों एसे मोजां मोनदों मोजाङानो ना आस्सा दे गोबां माने ओरै सानजाथिंजायनि बहुद गोबां दंफैयो ओमफ्राय आदै आं ढेकियाजुलि ना ओमफ्राय खनबेसे जानाय दिनै फार्स्ट ना आस्सा दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय बेबायदिनो नै दाब जायगानिफ्राय फैदों ओमफ्राय आङो आब'नावबो मिथिनानै लागोन आब'आ मा गामिनि आङो बर' बाजार आग्रांनि बर' बाजारनि होमबाथ' आंनि जायगा खाथिखासो माथो आग्रां ओमफ्राय दिनैसो फार्स्ट ना आङो दिनै फार्स्ट ओमफ्राय सोरबा जोंनि लोगोफ्रा सोरबा जोब्बाय सोरबा खननै इदि ओमफ्राय आङो फार्स्ट आरो आस्सा दे ओमफ्राय ओरैजाय दंबावो नै माने गोबां जायगानिफ्राय दाब फैदों आङो मिथिनानै लाबावगोन नैबे आब'नाव आब'आ मा गामि आङो आग्रां एखे गामि ना आस्सा बे एखे गामि आरो ना माने एकदम एखे गामिनि ज' थादों आरो ना आलादा थायाखै ओमफ्राय दा ओरैजायबो दङ नै आङो आदानावबो मिथिनानै लागोन आदाया दिनैजों खनबेसे जानाय আজিলৈ কয়বাৰ হৈছে আজি প্ৰথম না ঘৰটো ক'ত सिमलागुरि आस्सा दे माने दिनैसो फार्स्ट फैदों जाहैबाय आदाया बेबायदिनो नै गोबां माने बेफोरबायदि जायगाफोरखौ बानायना दोनखानाय जादों आरो ना नै नायनानै ला लोगोफोर ना बेबायदि दा नै ओरैजायबो दं ओमफ्राय आदै नोंबो लांफैदों नामा मा गामि बर' बाजार आस्सा दे ओमफ्राय दिनैजों खनबैसे जाखो दिनै लास्ट खनथाम ना ओमफ्राय देहाखौ माबायदि मोनदों बे मुलिखौ होनानै देहाया बर्थमान मोजाङै मोनदों मोजाङानो ना आस्सा ओमफ्राय ओरैजाय दंबावो नै नानिया मा गामि एखेयानो ना ओमफ्राय दिनैजों खनबैसे जाखो खननै ओमफ्राय मा जादोंमोन जेन'बा बिदिनो सानाय सुनाय जादोंमोन ओमफ्राय गोरनायाव सिबिल' जादों एसे मोजां मोननायखाय लांनो फैबावदों आस्सा दिनैजों खननै जाबाय ना देहाखौ मोजां मोनदों दा आस्सा दे गोजोननाय थाबाय दा बेबायदिनो नै ओरैजाय दङ आङो आदानावबो मिथिगोन आदाया मा गामिनि आं बाक्सानिफ्राय फैदों बाक्सा आस्सा ओमफ्राय दिनैजों खनबैसे जाखो दिनैजों खननै जाबाय खननै आस्सा ओमफ्राय बे मुलिखौ लांफैयैनि सिगां नोंनि देहाया माबायदिमोन आदा देहायाथ' ओरैनो दा मुलिखौ लांना लोंहैनायनि उनाव एसे मोजां मोनदों आरो आस्सा दा बिनिखायनो लांबावनो होनना फैनाय जादों दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरै आब' दङ नै आब' मा गामि आंबो बाक्सानियानो आस्सा ओमफ्राय दिनैजों खनबैसे दिनैबो खननै जाबाय खननै जाबायना ओमफ्राय माबायदि मोनदों देहाफोरखौ आं मालिकनिसो लांफैदो दे गोजोननाय थाबाय ओरैजाय बेबायदिनो दाब जायगानिफ्राय फैदों नै नोंथांमोना फ्राय नाय माने आङो मिथिनानै लागोन नै आब'मोनाव मा गामि आब' उदालगुरि डिस्ट्रिक्टनि उदालगुरि ना आस्सा ओमफ्राय दिनैजों खनबैसे जाखो दासो गासैबो फैदों दिनैसो फार्स्ट ना गासिबो नोंसोर एखे गामि नामा जों नङा आस्सा साब्रैया एखे ना दा बेबायदिनो दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हादों लांफैदों ओमफ्राय ओरैजाय दङ नै ओमफ्राय नै आं बै फंबायनाव मिथिनानै लागोन फंबाया मा गामि मा आस्सा ओमफ्राय खनबेसे जाखो दिनैजों फंबाया फार्स्ट ना आस्सा दे मिनिया बर' दे आंनि इउटुब चेनेला मिनिया बर' मिनिया बर' मिनिया इउटुब चेनेल दाहायनो नुगोन बेबायदिनो नै ओरै दाब जायगानिफ्राय फैयो आरोना ओमफ्राय ओरैजाय
बेबायदिनो ओरै बहुद दखानफोरबो दङ बेजों लोगोसे माखासे बिथांमोननो जाहोनो थाखाय गोबां दखानफोर दङ ओरैजायनि दखानफ्रा आरो बेयाव माखासे गोबां मैगं थाइगंबो मोननो हागोन बेबायदि आरोना ओमफ्राय दा ओरै आदैनाव आं मिथिनानै लाबावगोन आदैया मा गामि खाथिबारिनि थिहु ओमफ्राय दिनैजों खनबेसे जाखो दिनैसो फार्स्ट ना आस्सा दे ओरैजाय फंबाया दिनै फार्स्ट नामा दिनै फार्स्ट आस्सा मा गामि बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा आस्सा सिमला ना दे माने गोजान गोजान जायगानिफ्राय बेबायदिनो लांफैनाय जादों स' नोंथांमोना नायलां दा बेबायदिनो आरोना जाबाय दा बेवहाय मुलिजों लोगोसे गोबां दखानफ्राबो थांनानै दङ नै बेवहाय साहा दखानफोर दङ ओमफ्राय मैगं दखानफोर दङ बेवहाय साहा दखान नै बहुद माने पाब्लिकफोरनि थाखाय फैनायजों लोगोसे ओरैबायदि माने बेवहाय मैगं थाइगंबो गोथां मोनलांनो हागोन नै बेबायदि आरोना मैगंबो साहा दखान बायदिसिना एरि नै बेफोरावबो मैगंफोर फाननाय जायो नै साहा दखान बहुद मोनलांनो हागोन आरो ओरैजाय नै साहा दखान माने फ्रायानो साहा दखान जाबाय आरोना आरो नैबे जाय मुलि लांफैग्रा कास्टमारफोर बिथिंनि गारि नै बेबायदिनो ओरैजाय स' अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो हागोन राङापारा ना ओमफ्राय दिनैजों खनबेसे जाखो आं दिनै फार्स्ट ना आस्सा ओमफ्राय नोङो जेनेबा मिडियानि थ्रुयै नुनानै लांफैदोंना नोंनि सोरबा सासे पाब्लिकनि अपिनियन लानानै लांफैनाय जादों बेयो जादों आइनि थाखाय कमिटिनिबो खावलायदों बा लाइनाव थानाय जाय व्यक्ति बिथांमोना कमिटिनि मानसिजों रायज्लायनानै हाबग्रोनो थाखाय पारमिसन लानाया गाहाम बेखौ जों आफादनिफ्राय ओरै थालाय मादै र' बायद' र' नानि मोना अबेनि जों उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों अदालगुरि आस्सा ओमफ्राय दिनैजों खनबेसे जाखो लांफैनाया खननै जाबायना ओमफ्राय बे मुलिखौ होनायनि सिगां देहाफ्रा माबायदिमोन जोंहा बिराद सानाय सुनाय दङमोन नैबे गोदोनाफोरा बोयै सायोमोन आस्सा दायो माने मोजां मोनदों गैया दा नै ओरै खालामनो हायामोन हानाय जादों दा जोंनावबो बोयै सायोमोन दायो बेखौ मोजां मोनदों ओमफ्राय दा बे मुलिखौ होनायजों लोगोसे देहाफ्रा स्पस्ट' मोजाङाव फैनाय जाबाय आरोना आस्सा ओमफ्राय मादै मोनालाय जोङो माबानि क'क्राझारि आस्सा दिनै खननै जाबाय जों खननै जाबायना आस्सा ओमफ्राय सानाय सुनायफोरा एसे खमायदों आरो एसे मोजां मोनदों आरो खमायदोंना दा गोजांनायनि माबा বাইদেউ আপনি ক'ৰ পৰা আহিছে টংলা আজি লোকে কয়বাৰ হৈছে আজি প্ৰথম না আচ্ছা দে ओमफ्राय आब'नालाय टंला ना এইবাৰ প্ৰথম ना दे नैबे आब' बिनानावानो लाना फैदों आरो ना खबर बेवहाय बेबायदि नियमफोरखौ फालिग्रोआला हाबनाय जाया बेवहाय माखासे गोबां नियम दङ बे नियमफोरखौ फालिग्रोनानै बिथांमोना मुलिखौ लानानै थाङो आरो बेबायदिनो दा जाय बिथांमोना मुलि लांनो फैदों बेवहाय नियमफोरखौ फालिग्रोयो माखासे गोबां होनांगौ माबाफोरखौ होनानै बेनिखायनो बयबो गावनि फोथायनायजों लोगोसे माखासे मुलि दावालिफोरखौ जायोब्लानो हामो दा बेबो बेबायदिनो मोनसे भगबानजों होजानाय जे मोनसे मुलि नैबे 1 नं लोखि जाहार बेवहाय दासिमावबो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो लोब लोब गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोबां सुबुंफ्रा फैनानै लांफैयो आरो देहाफ्राव मोजांबो मोनो हामहैयोबो बेनिखायनो गोबां जायगानिफ्राय दिनैसिमावबो फैनानै लांफैगासिनो दङ आरो फैनायजों लोगोसे ओरैनो हाबनाय नङा नै बेवहाय गावबा गावनि नियमफोरखौ फालिनानै बिथांमोना